बाबावै मा एसे समायना नुदोंब्रा मालायफोरखौ उन्दुना थाबाबो मेंख्लं मेंख्लां नुयो बेखौलाय माथो दुलुर दालार मा एसे मोजां नुदोंलै दुमफावखौ बस माला हाबा खालामगोन हाबायलाय मा दाहायनो जागोन आरो जायखिजाया गारिखौ गिर्जायाव लादो आं साफा सानै मानसिखौ कल खालामहरबावनि अके बस ओइ दावसो देलाय ओइ नोंखौनो नांखागौ आंनो बमब्रखौ नाङा नोङो बै गिर्जायाव फैनो हागोन ना थाबैनो औ थारमाने आङो हिनजाव सासे खावनानै लाबोदों बेखौ हाबा खालामनोसै थाब फै बस हिनजाव गोदाना सिरि मोनाबा बोरै हाबा खालामगोन बेफोर जाजोबगोन गासैबो हिनजाव गोदाना सिरि मोननांगौबा हाबायानो जानाय नङा बेनिखायनो बेखौ बिहुस खालामनायनो हाबा खालामनांगोन नङाबा जानाय नङा नङाबा बियो जों साथामखौबो मोख्रा खुज्रेदनाय आवजि बारनाय बेफोरबायदि आदबजों जोंखौ आधा मरासो खालामगोन गियोलां बिदिबा बेनिखायनोथ' बेखौ बिहुसैनो हाबा खालामनांगोन मोनथिबाय दे नोंसोर जिंगासिनो नाङा आं बेसेबां फैसा नांगौ होगोन ना जायखिजाया दुमफाव बयजोंबो अनजाथावा आंनिल' जानांगौ आरोखि बाखि आं जेखौबो मिथिला जागोन बस आं लांगासिनो गिर्जासिम आंनि बालाबारिनि बिबार गावदां मिथिबायना नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बारा रंजानाङा बिगुरा गोसोम जाबा गारनांगोन बेखौ हले मिथिनानै लाखा बिगुरा गोसोम जाफिननांगौबा नोंसो दुखु मोनफिनगोन नोंसो गाफिननांगोन हायरे आंनि हिन्जावा माबोरै गोसोम जाखो होननान नोंसो फाग्ला जागोन आयला बिदि जायाब्रा बांद्राय हाजोबाय थानाङा लामाथिं नायनानै गारिया सलायनोबा सलायदोंब्रा ओमफ्राय बहा थांनो नागिरदों एसे लं जार्नि थांनानै फैनोसैब्रा लं जार्नि न' थाब थांनांगौ हाजमला दंखायोब्रा बेलाय मानिथो बे मावगोन ना गासिबो खामानिखौ नोंल' सब समाव खामानि मावबाय थाबा जागोन नामा हाय दिनैसो अनफ्लास होदों आंलाय माथो सानफ्रामबो मावखायो आरो मावनाय खामानिखौ आं बांसिन मावदों होननानै आं एसेबो दुखु मोना आं खामानि मावनानैसो मोजां मोनो बेनिखायनोथ' नोंखौ आं बिराद मोजां मोनोलै हांग्रि सना मिथिबायना दिनैनिफ्राय आं नोंखौ बेलेग नाम दोनसिगोन नांथारा आंनो नों मानसिया गुफुर गावदां आङो हांग्रि मन्दि लानो समायाना बेनिखायनो आं नोंखौ मोनसे मोजां नाम दोननोसै मा नामसै जोंख्लिब दोनगोन आं नोंनि नामखौ जोंख्लिब है नांथारा आंनो हांग्रि मन्दियानो मोजां दिनैनिफ्राय नोंनि नामानो जाहैबाय जोंख्लिब मिथिबाय हनैहाय लामाथिं मोजां नायनानै सलाय आचारु थाइबानि लारु आयौ माया बे थफेरा मा दुमफाखौसो खामारबाय नंगौना नङा गिर्जायाव थांनानै नायहैबासो मिथिसिगोन बमब्राबो अफिसनिफ्राय दाबो फैया बेनिखायनो आं हारसिंनो थांनायसो बायला मा जाखो मा नायबाय थाखो आंना नोंखौ रागा जोंनो ओंखारदों मानि थाखाय आं नोंखौ दहाय फुङावनो रागा जोंखादोंमोन उनावहाय माबा मोनसे खामानि मावनानै रागाखौनो बावनानै थाबाय आं दासो गोसोखांनानै रागा जोंफिनबाय आं आया बिदिबो जालायलायो रागा जोंनायाबो बावजालायो नामा औ आं बिराद गाज्रिनो बावदों आं नोंखौ जि रागा जोंखादों मिथिबाय मानि थाखाय आंखौ नायलाय बुं है आंखौ नायफिन होनदोंना आं खामानि मावदोंलै नायलाय आंखौ नायलाय मा जाखो आं गोदोनि सिख्लानि बायदि समायना नंगौना नङा मानो सोंखो नों बेफोरबायदि जायखिजाया बुंलाय आं गोदोनि सिख्लानि बायदि समायना नंगौना नङा आच्छा मानो सोंखो नों बिदि आं जेखौ सोंदों बेखौ फिननाय हो गोदोनि बायदि समायना नंगौना नंला नंगौब्रा मानो नङा जानो होमबालाय नोंलाय मानो गुबुन सिख्लाफोरजों आखाइ हमलाय हमलाय बेरायनांगौ आरो दुर्गा फुजायावबो जिबायदि जिलाफि बायना जाहोदों नों आया आंलाय माला सिख्लाफोरजों आखाइ हमलायनानै थाबायखोब्रा सिख्लाफोरजों आखाइ हमलायनानै थाबायदों दुर्गा फुजायाव गुगुनि दावदै रुनाय जाहोदों मानो थाखाय आंलाय माथो जाहोआखैनो नों मा गोदाव सोराव बुंलाबायदोंब्रा नों आंखौ मोजां मोना नालाय बेनिखायनो आं नोंखौ नुबायानो थायो बेफोरबायदि मा नुलायखोब्रा नोंलाय आंथ' रावबो सिख्लाफोरनो जेबो जाहोआखै मा गोदाव सोराव बुंबाय थायोलै हापां खर'आ गाज्रि जाबाय नामाब्रा नोंना खर'आ गाज्रि जायाखै आंना गोसोआसो गाज्रि जाबाय नोंखौ मालाय सिख्लाजों बेरायनाय नुनानै आंलाय सोरजों बेरायखोब्रा दालाय आं सोरजों बेरायनाय गुवाहाटियाव आखाइ हमलाय हमलाय बेरायदों नों नै गुवाहाटियावनो थाङिया बेसेबांबा गोबाव जाबाय थांनाय दुर्गा फुजायावबो आं गुवाहाटियाव थाङाखै बोरै नुखो नों आंखौ सिख्लाफोरजों आखाइ हमलायना थाबायनाय सिमाङाव नुदों आरो मा होनखो नों सिमाङाव नुदों औ दहाय फुङाव सिमाङाव नुदों आं नोंखौ बेलेग सिख्लाफोरजों आखाइ हमलायनानै जिलाफि जालायनाय सिमांनि खोथाखौ लानानै नेफा दावराव जायो नामाब्रा नों हापां सिमाङाव आंबो नोंखौ नुदोंब्रा बांगाल बोराय हौवाजों खुदुमलायनाय आंथ' नोंखौ जेबो बुङाखैना नोंहालाय मानो बेफोरबायदि साननांगौ आंखौलाय बांगाल बोरायजों खुदुमलायनाय सिमां नुदों छी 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 मुगै सुगै दारि जामावनो नुदोंथ' आरो जेरै नों आंखौ गुबुन हिनजावफोरजों नुयो आंबो नोंखौ बांगाल बोरायफोरजों नुयोब्रा लेथ्रा फाथ्रा दिनैनिफ्राय बेफोरबायदि सिमां नुनांला नोङो आं गाबोन डाक्टरनाव थांनानै सिमां नुयै मुलिसो लाबोनानै होफैगोन आं नोंनो लेथ्रा फाथ्रा एसे मोजां हौवाफोरजों नुबानो जायो मा बांगाल हौवाफोरजों बेलाय आच्छा बेलेग हौवाफोरजों नुजालायनो लुगैयो नों औ
जेरै आं नोंखौ बेलेग हिनजावफोरजों नुयो आंखौबो नों बेलेग हौवाफोरजों सिमाङाव नुनांगौ होमबासो बुजिगोन दा नोङो आं नोंखौ सिमाङाव बेफोरबायदि नुबा बेसेबां दुखु जायो थोद सिमांफोरखौनो लानानै बेफोरबायदि दावराव जायो नामाब्रा सिख्लायावबो बिदिनो थारमोनलै नोङो आंखौ सिख्लाफोरजों सिमां नुनानै मोगथाङावसो दाय जाबाय थायोमोन दाबो बेफोरबायदि सिमाङानो खाला मिथिबाय दाबायदि हिनजाव गदाय लाबा सेसखासै आंलाय नोंखौ गारनानैलाय मानो हिनजाव गदाय लानांगौ जाखोब्रा आच्छा मोनसे खोथा बुंलाय दाबायदियाव आं थैनानै थाङोब्ला नों हिनजाव गदाय लागोन ना लाया गोदाव सोराव सोंबाय थाखोब्रा हाबां उन्दुदो दे उन्दुदो ओरैबाबो नों आंनो दखना होखायाखै मालायफोरा हौवाफोरनाव बेसेबां दखना बिनानै गाबख्रावगासिनो दङ आंबो गाबख्रावनांगौ नामा गाबख्रावबासो मोनसिगोन नामा आंबो मालायखौ नुबानो नोंबो सोलोंफागोन नामा इसिबां बिदि जाथारबायना नोङो मालानिफ्राय मालायनिखौ सोलोंग्रा जाखो नोंलाय नों आंनो फुजानि जेबोखौनो होफैयाखै नालाय मा फुजाल'हाय बैसागु मागो जेरावबो जेबो होआ नोङो आंसो हारसिं थांनानै बायहैना लानांगौ माथोब्रा फैसा होबाय हारसिं बायनानै लाहैदो बाबो नों अननानै सारप्राइज होफैबा मोजां आरो माथो गावआनो सारप्राइज मोजां मोना सारप्राइज मोजां मोननायालाय मोना नाथाय नोङो अननानै होफैजायोना माबा मोनसे जेबो होआ आंहा फिसाफोरनो होनायावनो थांबाय आरो आइनोलाय होमबा नोङो बिखुनजोखौ नायनो बायो होननानैसो सानगोन आंखौ आइनोबो दखना माथा होफैबाय आङो उल्था आंखौ रायबायसो खालि बेफोरबायदि दखनाल' होयो आंनो बेलेग दखना होनो रोङा होननानै बेनिखायनो बिखुनजोनो दखनाबो होनो बायो आङो होबाबो दाय होआबाबो लादायसो आइनि बुंनायखौनो गाज्रि मोनो नामाब्रा आइयालाय बिदिनोखासै बुरैहांबाय नालाय होमबाबो हाय बिहामजोबा इसिबां खोनासंबाय थानांगौ आरो दुखु मोनलायलाङो आं बाल ओंखायनो आं जेबो होफैयाखै आच्छा जागोन दे गाबोन मा नांगौ लाबानो जाबाय नांला माथो दा नों आंनो दखना होफैबाबो आं लानायाव गैथारा आं बुङिनि सिगांनो होफैनांगौ मिथिबाय आं बुंलायलायनो नाङा आच्छा नोंलाय आंनोलाय माथो लाबोखो आंना नोंनि थाखाय जि मोजां सुट मोनसे लानानै फैदों आं नों मोजां मोनगोन नायनो नामा नांथ'आ दे गाबोन डाइरेक्ट गाननानै थांखागोन आं अके ओमफ्राय नै बे फावगालिमोना बहा दङ फिल्म नायनो थांनो दाबो फैयाखै बिसोर फन खालामलाय नारजि मा फावगालिया न'आव गैया नामा फावगालियाबो गैया बानलु बेदाङाबो गैया बे गेलेग्रा फोथाराव बर' फिल्म देखायदोंनो बेखौ नायनो थांदों होमबालाय दाहाय फैगोन बे माबाहाय फिसाजो फिसालाफोरखौ एसे ताल लानांगौ सिरि सिरि थांखुमालाबायबा बहाबा ओरैबो दानि जुगाव सेंग्रा सिख्ला बेसे हमजाबाय थानाय खोनायो बोरैबा जुदि फावगालिया सोरबा सेंग्राजों हमजाबाय खानायखौनो थख्लि हानानै होखागोन आं बिनि थोद बिदि नङा र' थफिरामनि फन फैदों हेलौ थफिराम मा नंगौना नङाब्रा थोद आंनोलाय मानो खोन्थाहरदोंलै नोङो बेफोरबायदि खामानि मावनानै मा गोदाव सोरावब्रा मानि साखि हा आं थांनांगौ थोद आं बिदियाव गैयालै आं दाय गैयिनि दाय लगायनानै लाया दोनदो मा जाखो थफिरामा दुम्फोरखौ खावनानै लाबोबायनो मा थफिरामा दुम्फोरखौ खावनानै लांबाय औ आंखौ लिंहरदों दा न'आव थांनो थाखाय गावसानाव आयु थफिरामासो मोनसिगोन आरो दुम्फाखौ मा मिथिगौ दा जायखिजाया आंखौल' डिस्टार्ब दा खालामथोंलै उनाव नङाबा दुम्फावा आंखौसो बुंबाय थागोन दुम्फावा बोरै खावजालायनो मोनखो दे दुम्फावाथ' जाला माला खावजाग्रा मानसि नङाहाय पाक्का बिसोर दुम्फाखौ बिउस खालामनानैसो लाबोखादों दुम्फावा हुसाव फैबा थफिरामनि हाथाया थानाय नङा बियो नायबायल' था आंबो बेखौनो सानदों दुम्फावा राजि गैयाबा थफिरामा हले गुन्दैखासै इसोरा अन्थावथावबो मोनलायलाङो आं बे थफिरामखौ हिनजावबो गैया माबो गैया दाखालि फट' भाइरेल जागारबायना बेना बे थफिरामखौबा सोर भाइरेल खालामखो नों आंखौ रायाथ' आच्छा बिदिब्ला थफिरामनि फट'खौ नोंसो भाइरेल खालामदों औ नारजिबोदां मानि थाखाय बे थफिरामा बांद्राय दुस्त जाबाय नालाय आरो सन्दलाखौ दायना होननानै बुजा होदों नालाय बेनिखायनो रागा जोंनानै आं बेखौबो भाइरेल खालामनानै होदों मा मालाया मानसि बुथारबा नोंबो बुथारफिनगोन नामा बुथारगोनथ' आरो जुदि आंनि न'खरनि सोरबा सासे सोद्रोमाखौ एदावनानै लायोबा आंबो बै मानसिखौ माबा माबि खालामहैफिनखागोन ओरैनो हगारनायाव गैया माथो दानि जुगाव निमाहा होबाय थाबा जाया निमाहा होनायानो मानसिनि देरसिन धोरोम होननानै बुंदोंना निं बालावबो फोथाया आं होमबानो नों बिदि खालामगोन नामा मा जाखो बेलाय थफिरामाबो सन्दलाखौ बुजा होबाय आरो नोंबो थफिरामखौ बिदि अलखदाव खोलैफिनबाय होमबाथ' थफिरामजों नोंजों एखेसो हाय बाल जानला माला होनबाय थानाङा देहाय आं दुम्बावनो कल खालामबावनोसैसो बे थफिरामखौ ओरैबाबो नायनो हाखाया आं उनाव माबा मोनसे जाबा गाबै गाबै आंनि सिगाङावल' बुंनाङा नों बुङा माथो आं आंनि प्रब्लेमखौ आंनो सल्भ खालामनो हाखायो बाद दे दुर्गा फुजायाव आंखौ जेरावबो बेरायहोनो लांनो बाबाय नालाय नांलायबायानो गासैबो खोथाखौ मिथिखायो आं नोंनो गियानिबालाय माथो होनबावनो आंलाय उन्दुदो उन्दुखागोन दे नों बुंलायलायनाङा आंखौ बाल दासो सीसीटीवीखौ लगायनानै मोजां जासिगोन एबार नायनोसै फैसाया माब्रै गन्डगल जाबाय थायो थामे फै हाबफै गोमैहाय मा जाखोलै उन्दुहाय मा होनखोलै गोसोआ मानोबा गोजोना मोनदोंहाय गोसाय मा जादों गोसोआ मानोबा गोजोना मोनदोंहाय गुमै डाक्टारनाव देखायहैथांदोब्रा
दा मानो बुजिया नोंलाय आं बांद्राय गोसोनि खोथा बुजिलायलाङालै बुंलाय मा जादों जेबो जायाखै नोंखौ गोसोखांनानै फैदों आं गुमै बुजिबाय दासो नोंजों थोंजों नालाय खायलें खुइलेंखौ बुजिया दख'ना नांगौ नङा होमबा नोंनो औ गुमै गाव एसेबां गोबाव लायो बुजिनो थाखायनो आंनो दख'ना नांगौथ' आरो गुमै दे जागोन गांसे हरगोन आं गुमै बांद्राय दाम खमायनायखौ दा लाबोदे हिसाबाव गन्डगल जायोलै बिबोनां अब्लाबो नायनि र' आं नोंनि थाखाय माबा मोनसे दङ खोमा आच्छा बारु थाइबानि लारु बिबोनां सनासो माथो मा नांगौ बिबोनां सना दख'ना लांनो फैदों गुमै आच्छा आंनाव बिनो हाया होमबा नों बिगुमै थानानै बिगुमैनाव बिनांगौब्रा होद रोङा होमबालाय गुमै आंनो दाम गोसानि दख'ना बायनानै होदो ना होनालाय होगोनब्रा बिनि बदल मा होनो नोंलाय मा नांगौ गुमै नोंनो खुदुमनाय ओइ बयबो खुदुमो आंबो खुदुमो नोंबो खुदुमो बयबो खुदुमो गतिके बयबो खुदुमलायो खुदुमनाय ओइ आं बुजियासै गुमै आइला दानि जुगनि सिख्ला जानानै बुजिया होमबा बोरै जानांगौ जाखोब्रा नोंनो आङो मोजां दख'ना होगोन बिनि बदल नों आंखौ सब खेबसे खुदुमदोब्रा गुमै मा होनो नोङो आब'नो खोन्थाजागोन आंजों आब'आ गारियाव दंखायोब्रा आब'बो फैफादों होमबा औ आब'आबो दङ ओइ आंनि जोंख्लिब आयु मालाबानि जोंख्लिब दोनलायबाय नों गुमै माथो नोंबुआ बिराद मोजां जाथारबायना आच्छा बारु थाइबानि लारु ओइ सन्थला मा दख'ना दंलै आंनि बिबोनांनो होलाय नै बे दख'नाखौ होनो नागिरदों आं गुमै मा एसे मोजां दख'ना ओरैनो होआलै आं फैसा खिन्थिग्रो आइला जामाइला आं अमा राजासो मिथिबाय अमा राजानाव फैसा बिग्रोलायनाय बिजनेसाव सोर अमा राजा एम्बु राजा आं जेबो मिथियालाय आं फैसाखौल' सिनायो बिदि होननानै नोङो आंनि बिबोनां सनानिफ्रायबो फैसा लाबाय नामाब्रा आं होगोन आं गुमै आंनो ओरैनो गिफ्टआवसो होदों आंबोथ' नोंनि गुमैना आंनाव जेखौ बियो आं बेखौनो होगोन ना खालि आंखौल' खेबसे सब खुदुमदो दे खुदुमदो सन्थला थानायखाय लाजिदों थौ होमबालाय बै खनायाव गसाय मानो बिदिलाय आं दखानखौ बन्द खालामनोसैलै आच्छा दखानखौ बन्द खालामनोसै होमबा थां बन्द खालामनानै थां अब्लासिम फामे मालाय आंखौ खुदुमगोन ना फामे गुमै आं खुदुमाहाय मानो खुदुमाब्रा खुदुम ओइ फाग्ला बोरखांनाय मा मोनदों मोनथ'वाखैलै मोनैनि सिगांनो नों सफैबाय हांग्रिमोनदि फै जिराय फै सन्थला बेनि नामा हांग्रिमोनदि नंला जोंख्लिब हे गसाय नामबो दोनब्रबलायबाय माथो आं आंनि हिन्जावखौ मोजां नाम दोनोब्रा नै नोंनि सावलुना हाफामि नोंलाय मा खालामफैदों ना दख'ना लांफैदों आबो आं गुमैना दख'ना बिदों नों बिल'ना आं गासैखौबो होगोन नंगौ नामा गुमै नंगौब्रा बिबोनां सना गुमैहाय मा जाखोलै अनदोहाय जागोन बिबोनां गोसोआ मानोबा गोजोना मोनदोंहाय बोला मानोथो गोजानाव थादों नोंलाय ओरै फैनायखाय गुमै आंनो हले बिराद दाम गोसानि गस्ला नांगौदि आरो दख'ना फास्रा गासिखौबो नांजोबगौ देलायग्राबो नों बुंल' मा नांगौ गासिखौबो होजोबगोन आं ओइ आंजोंल' आच्छा बारु थाइबानि लारु सन्थला दख'नाखौ मोजां नायनानै दोनबानो जाबाय देलायग्रा होनानै फैनि आं लामाया फैदो बिबोनां मा जाबावगोनथाय बे मानसि सासेजों रावखौबो एदावनो मोनथारिनि बिबोनांखौसो मोनलायबाय आरो आंनाबो खायदा लाफैदोंमोनलाय बियो दख'ना मोनथों होननानै आंखौबो एदावलायदोंमोन फाग्लिया हामथारबाय आरो दा बिगुमै मोजांखौनो मोनथारबाय जाखि बिनानै लाब्रै जायाहाय जेबो होननायाव गैथ्रां दखानफोरालाय माब्रै सोलिदों थिक थाक फुजानि थाखाय एसे मोजां सोलिसाबदों आरो एमाव राजायाबो बिराद मोजां खामानि मावलांबाय मावथोहाय एसे फोरोंनानै हो बेफोरबायदि गेजेर खामानि मावहोलाङाबा गथ'फोरा बिराद दुस्त जायो ओरैनोबा दानि जुगनि गथ'फोरा सोबनाय जानाय लोंनायावल' मुखुबथारसै औब्रा बेनोथ' जिराय जिराया दख'नाफोर लाङोबा हरनोसै आं गांसे एमाव आबाया लानानै थांखादों आंनि थाखाय नै बे फाग्लायासो मा होफैनो लानानै फैखोथाय माथो बिबोनांखौसो लानानै थांबाय नंगौ नामा औ कास्टमार फैदों दै फै हाबफै जायफा मा लांनो फैदों नोंलाय गस्ला लांनो फैदों आं माबायदि गस्ला नांगौ 400 थाखानि गस्ला लंपेन्ट नांगौमोन 400 थाखायावथ' गस्ला लंपेन्ट
मोनगोन लंपेन्टखौ बेबो सारिस'नि लंपेन्ट गैया 500बा मोनगौमोन आरो होमबाबो नोंनि थाखाय आं 400 लानोसै आंनो गस्लाबो नांगौमोन आं हानायबा हरगौमोनलै फिसा नाथाय बेफोरबायदि गस्लायानो गैयालै फिसा 200 थाखानि लंपेन्ट गैथारा नांगौबा बाखि लानानै थां उनाव होफै दे जागोन दे होमबा जायफा नोंथाङालाय मा मावगासिनो आबायाबो हाजिरा मावगासिनो एमाव राजायालाय एमाव राजाया सावथुन नायनो होननानै ओंखारलांदों हा नोंखौ खबर होआखै होमबा आंखौ फन हरदोंमोन खोमा आंना फनानो सुइचआवसोमोन मालाय एमाव राजायासो मोजांथारलै गोसोबायदि थांनो मोनबाय थायो मालाय जायफा फिसा मालायखौ नायनानै मालाबाबो गावनि गोसोखौ दुखु दाहोदे दुखु जायोलै दुखु जानाङा दे मानो दुखु जानाङा होननानै बुङोब्ला मासे दाउखा दङमोन बे दाउखाया गावनि गारां आरो गोसोम कालारखौ लानानै जोबोद दुखु जायोमोन बेनिखायनो बियो हांसो सिलारिनाव थांनानै सोंहैबाय आं मा एसे गुफुर होननानै अब्ला हांसो सिलारिया बुंबाय आंनि गाबाल'सो गुफुर जेबो खामानि गैया हनै बाथ' दाउखौ नाय मालाय बेसेबां मोजां आरो बिनि गाराङाबो बेसेबां रैसुमै अब्ला दाउखाया बेखौ खोनानानै बाथ'नि खाथियाव थांबाय आरो बियो बाथ'खौ बुंबाय नों मा इसेबां समायना आरो नोंनि गाराङाबो होननानै अब्ला बाथ' दाउआ बुंबाय आंलाय मा समायना हनै दाउराइखौ नाहर दाउराइया बेसेबां समायना गां फुवार फुवार मोसायो आरो अखायावबो मोसाबावो होननानै बुंबाय अब्ला दाउखाया दाउराइनि खाथियाव थांलायबाय अब्ला दाउराइनि खाथियाव थांनानै दाउखाया बुंबाय दाउराइ नों मा एसे समायना होननानै अब्ला दाउराइया फिनबाय समायना जानानैलाय मा लाब आंनि समायनानि थाखायनो दिनै मानसिफोरा आंखौ सिरियाखानायावसो जोबनानै दोनो बिदि होननानै दाउराइया आरोबाव बुंफिनबाय नोंसो जोबोद मोजां दाउखा उदां उदां थानो मोनो नोंनि लाइफआसो जोबोद बिन्दास होननानै अब्लासो दाउखाया बुजिबाय बयहाबो लाइफआव मोनसे दुखु थायो बयनिबो लाइफआवनो मोनसे जोंहा मावनो गोनां बाहागो थायो इसोरा जोंनो जेखौ हरदों बेखौनो जोङो गावनि साननानै लानांगौ नाथाय समाजजों सोलिनोब्ला जों गावनि आथिंजों गसंनो गावबो खस्थ' मस्थ' मावनांगोन इसोरा अनोबा गावनि गोसोआ मोजांबा गावनि नाजानाय थांखिया गोथारबा जों सानसेबाबो साक्सेस जागोन मिथिबाय जायफ्रा मिथिबाय बेनिखायनो दिनैनिफ्राय मालायखौ लानानै गोसोखौ दुखु दाजादे मालाया बिदि मोनदों बायदि खालामदों होननानै दे नों गावनो मोजाङै मोजां खामानि मावलांबानो नों नोंनियावनो खुसिखौ नागिरनानै मोनगोन बुजिबाय आं दिनै मोजाङैनो नाय नोंनि लंपेन्ट गस्लाया थेंक इउ जेबो नङा दे फैसाखौ उनाव होफैबानो जाबाय दे फिसा दा आं फैसा लाथ'ला बेखौ लानानै थांदो दे लांदो बेसेरा गथ'आ औहाय बिमाबो गैया आं जायफ्रानो फ्रियावनो हरनो हायोमोन नाथाय बेफोरबायदि फ्रियाव हरदावबाय थाबा आदुआ जालाङोना आरो खायसे लाजियोबो फ्रियाव हरलायदों आंनो होनजानोबो सानजानो गियो आं मानो होनोब्ला खायसेया बिराद मेहनत मावो खायसे थाइनैजोंनो खुसियाव थानो सानो बेनिखायनो आं जायफ्रा बेथानो फैसा लाखियाखैब्लाबो बाखि होननानै हरफ्लाबाय आं नों जोबोद मोजां खामानिखौनो मावदों जायफ्रानि जानानै फैसाखौ होलांगोन दे आं नाङालै मालाय गाव मावबा देनां गावनो होफैगोन बेसेबां गोबाव लायो लाथोंसै दे होमबालाय हा बिगुमै बिबनां मा एसे गोबाव जाहैखो दोनखारलाङाखैथा माथो थिगहाय बेवाइफोरखौनो जिबायदि एदावोमोन बियो आरो दाथ' बे बिबोनांबावसो आंग्रिमोन दे सालायना फैनिया नों जिरायथ' दे लोंलायला नामा मोनाथारबाय माथो लोंलै आंबो दखानखौ बन्द खालामखासिगोन लों आं लायना फैनि खाथियावनो दखान दंखायो दे होमबालाय गुमै जोबोद थेंक इउ स माच दे आंनि पसन्दनि पिजाबो मोनजाबाय आरो गस्ला गस्लिबो बायनानै होबाय हा माथो गावनि बिबोनांनो होआबा जायो नामा ओरैबाबो सालि आधि गोरवाली नङा होमबा मा होननाय जायो बेलाय माने बिबोनांफोरा खावसे हिनजाव जायोनो मिथिबाय बेनिखायनो हिन्दीयाव सालि आधि गोरवाली होननानै बुङो होमबालाय बिबोनाङा हौवाबा साला आधा गोरवाला जागौमोन नामा आयला माला मोनफैखो नोंलाय माला मोनफैखो इसेबां गोबाव जाबाय हा न'आवलाय माला थांगोनब्रा थांगोन बिबोनां सनानो माबा माबि बायनानै होबाय आं आबो गुमिया जा मोजां बुस्थु बायनानै होबाय आंनो हाबाबे नोंलाय हारसिं फैदों ना मादों आंनि लोगोबो दङ होमबालाय बोरोथो लोगोआलाय
लोगोआ एसे खामानिनि थाखाय बैयाव थांथ'दों दा फैगोन बियो आच्छा नोंनि लोगोआ हौवा नायजावलाय मालाबा खोन्थागोन वाइला मिथिबायना हांग्रिमोनदि बिनि लोगोआ पाक्का हौवाखा माथो जाखो गोसोथोनाय थाखागोनथ' आरो सिख्ला मानसिनावलाय आच्छा बारु थाइबानि लारु नोंसानि न'खरनि मानसिफोरा जोबोद हौवाफोरजों आलाय सिलाय खालामजाबायलै जेरै थफसि फामिखौबो बेफोरबायदि आलाय सिलाय खालामजानो गिबायलै आं मोनथिखाबाय दे नों मा होनो नागिरदों सिरि सिरि थौ न'आव दब्रा नोंनोबो दख'ना बायनानै होगोन आं आंनो बायग्रोनांगौ नों आंनि फैसा लानानै खारग्रा आरो नोंथ' दाउदैनि डायमन्डखौबो लानानै थांदों नङा होमबा हर आंनो दानो नङाबा खोथाया दिगदार जागोन आंनाव गैला बेफोरो अमा राजा आं बाहायनानै जाजोब्बाय आच्छा इसेबां बुरजा बाहायनानै जाबाय नों आंनि फैसाखौ आंनो फैसा हराबा दिगदारसो दं नों मोजाङै मोजां बिनायावनो फैसाया हर नङाबा पुलिसनावसो हरनोसै आं हरा माथो नों सोर नोंलाय सोर आं जों आइनि फिसाजो नों आइखौ पुलिसनो हरनो मोनखाया आच्छा मालाबानो फिसा खांबाय नों बोरो नोंनि हौवायालाय जोंहा आफा गैया हा नोंसा आफा गैया जारौ नोंनो मा नांगौ अर्डार खालामै थां अके मामि आच्छा मालाबानो फिसा जाबायानो हा आंनो फैसा नांगौ बेफोरखौ नुनानै नोंनाव फैसा बिया बेखौ दासान नों आंखौ थगायनानै आंनि गोसोजों गेलेनानै आंनिफ्राय फैसा खावनाया लाबो आरो बेनि बिफाखौबो गारनायाव गैया आं जुदि फैसाखौ होआबा नों खोनायाखै नामा अमा राजा आंहा फिसाय गैला मा जाखो नोंनि फिसायालाय गैला आरो हाबानि मास मोनसेनि उनावनो गैया आच्छा होमबालाय बे गथ'आ सोरनि माने हा आं मा सानदों बेनो नंमारगौ नामाब्रा औ नंगौ बे फिसाया नोंनिसो माबायदि मानसिलै नों आंनि फिसाखौ आंनि गोजानाव दोनदों नों हा एसेबां गोहो जाबायना अमा राजा आं जोबोद गोरोन्थि मावफ्लांबाय आं मिथिगौ आंहा निमाहा गैया थेवबो नों आंनि फिसाखौ आंनिफ्राय गोजान खालामनो दासान सैथो खोथाखौ मिथियोब्ला नों आंनिफ्राय गोजान खालामगोन साननानैनो आं नोंनिफ्राय गोजानाव थादोंमोन आं बेफोरखौ जेबो मिथिया गाबोन कर्टनि नटिस हरगोन आंनि फिसाजोआ मोजाङै मोजां न'आव फैफिननांगौ नङाबा दिगदारसो दं नानि आंनो माथो दं आंनि मामिखौ रायनानै पुलिसनो हरनो ओंखारलायदों नों हरा नों मोजाङैनो दङ ना आच्छा नानि खोन्थालाय नोंनो मा नांगौ जेबो नाङा नों जोबोद गाज्रि मानसिसो बिदि नङा फिसा आं मोजां मानसिसो आं फोथाया आइखौ जेलाव हरनो नागिरदों नों जारौ ओरै फै इसेबां दिन मानो खोन्थानानै होआखैमोन बियो आंखौ इसेबां गाज्रि थगायबायना बे साम' खिंखिरिया थोनानै थांनोसै आंनि पिजिया उनाव जागोन दे थ' आंहा फिसाजो सासे दं बेखौ आंनो मानो खोन्थायाखै बे साम' खिंखिरिया माबायदि मानसिलै ओइ जोंख्लिब सना आंनि फिसाजोखौ आंनो नांफिनगौलै नङाबा आं हरफ्रोमबो उन्दुनो हानाय नङा बेफोर गासिबो जागोन दे न'आव थौग्रोदो इसेबां गोजान आंनि फिसाजोखौ आंनिफ्राय गोजानाव दोनबाय आं साम' खिंखिरिखौ मालाबाबो निमाहा होनो हायालै जागोन न'आवल' थौग्रोदो गासैबो थिग जाजोबगोन बिराद मोनाथारबाय आच्छा थौ औ बे बाराव दुम्फाखौ हाबा खालामनानैसो गारथारगोन आं आयौ बाला हाबा खालामनानै नों बेखौ गारफिनगोन आयो बिदि नङाब्रा आं बेखौ हाबा खालामगोन बेजों संसार जागोन गथ' गथाय खांगोन बास जाबाय बेथ' जागोन र' दा फुजारि गैयाबा माबोरै हाबा होगोन दे फादारखौ लिंहरदों आं नोंसिनिखौ बावलायलाङोहाय आं फुजारि फादार एखेसो नङा होमबा नामफोराल'सो बेलेग दा जियानो जादोला आं हले गियो दे आं नोंनि हाबायाव थाया बालनि बापावै मानोब्रा नों जिबायदि मानसिखौसो खावदों आं गियोहाय मा मानो गिनांगौ जाखो गिनाङा जेरै नोंखौ बमब्र'आव हाबा खालामदोंमोन थिग बिदिनो दुम्फाखौ आं हाबा खालामनोसैब्रा बाथामिस बमब्र'खौ आं गोसोथोबाय मिथिबाय दुम्फाआथ' नोंखौ गोसोथोथाराहाय मा नोंखौ नायनोनो हाया बियो नोंजों बै हाबा जानाय दे आच्छा होमबा नों आंखौ हेफाजाब होआ आं नोंखौ हेफाजाब होआ आरो मोनसे खोथा बे खोथाखौ आंखौ मिथियो होननानै दाबुं दे आं नोंसोरखौ लोगोबो मोनाखै आरो आं दुम्फाखौबो नुवाखै मिथिबाय हरे ओइ दाउसिन देलाय बापावै बिदि थारना बियो आच्छा दे फादारखौ लिंनानै लायदो हाबाखौ बे हरावनो दिनैनो जाब्रबथारनांगौ नङाबा जानाय नङा बे हुसाव फैबा जों थांनानै थानो हानाय नङा बेनिखायनो थाबैनो खालामनांगोन मिथिबाय न'खरनि मानसिफोरा नायगिरिनि सिगांनो जागोन बस बापावै हिनजाव सासे हाबा खालामनांगौआबो इसेबां जाहामेलाना ओइ दुम्फाव दसे उन्दुबावदे सिरि मोनथ'नाङा दसेनि उनावनो जोंहा सैमा अरलायहोनांगौ दा गिर्जायाव हाबा जाग्रोनोसै मिथिबाय दुम्फाव सना दुम्फाखौसो खावमारबाय आरो बियो आंखौ लिंहरनानै उनाव आंखौसो दाय खालामबा गैला ओरैनोबा बिनि दाया बेयाव जायखा ओरैनोबा जोंनि लाब्रा भारायाव बिनि दाया
मिथिबा मा सानगोनथाय माथो फन हरदोंलाय बेयो हेलौ बामब्र आयौ बाला अमा राजानि बडिगार्डआ नोंखौ बुदों गायथारनाङा मिथिबायना बामब्र गायथारनाङा बेनि बथुसथा हाथायखौ देखोजोब मिथिबाय र' आंबो थांगासिनो अमा राजायासो माथो आरो आं सानखायथारदोंमोन बाथाबैसो अमा राजा नों आंनि फिसायखौ बुग्राना निउसालाय होखायोना गवा नों एबार अमरमा नों आंनि सायाव आखाइ दिखांनाया जायासै नों मिथियाना आं सोर नोंखौलाय मानो मिथिया जानो अमा राजानि खिथु सुग्रा मा गिगोन सानदों नामा नों अमा राजानि बडिगार्ड बानो आंनि जिउखौथ' नों फोजोबथारसिगौमोन गारनायाव गैयाब्रा नोंसोरखौ सासे सासे एक्सप'ज खालामजोबगोन आं आंखौ एक्सप'ज खालामनो खोथाखौ सानो हयै बाहाय नङाबा दिगदार जागोन मा दिगदार जागोन सासे जार्नालिस्टखौ बेसेबां खम मानसि साननाङा जार्नालिस्टआ सासे मानसिखौ गावनि रादाबजों गोजौआवबो थिखांनो हायो गाहायावबो बोख्लायनो हायो नोंनि बिदि पावारनि थाखायनो नोंखौ लामानिफ्राय गोजान खालामगोन जों आच्छा नायथारनि दे माबायदि दम होदों नायनि आं नोंनि दमखौबो नुवाखै नामा नों जों साथाम नों हारसिं बे हराव नोंखौ सोर बासायनो फैनोलै बावबाय नामा दाखालिनि बुग्लि जानायखौ आं बावाखै आरो बावाबो नोंसोरबायदि मानसिखौ एक्सप'ज खालामनासो गारगोन आं आखायाव फैसा दं होननानै एमएलए जों थाफानो मोनदों होननानै पावारनि मानसि होननानै नों मा नोंबायदि मानसिखौ जानला मानला बुगोन नामा गारनायाव गैयाब्रा ओइ दुथांफोर बेखौ थिगसे होबावलाय बेखौ बुथारनोबो नाङा डाइरेक्ट खमायाव थांनाय बायदि खालाम मिथिबाय दा यस सार देलाय बुलाय माथो खोथाया बोरैबासो जानानै दङलाय आच्छा बार थाइबानि लारु गाबोन बमब्रमाया मा जागोन बेखौ नोंथांमोना गाबोननि एपिसोडाव नुसिगोन